खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव गोबावनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायदों आङो ओमफ्राय मबाइला आंना थिग नङा नालाय ओंखायनो आङो ब्लगफोरखौ बानायनाय जायाखै आरो ना ओमफ्राय दिनै ब्लग लाबोनायनि जाहोना जाबाय दिनै दावहारुनि बार्थडे दङ आरो ना दिनै बार्थडे माने जोनोम सान आरो ना दिनै ओमफ्राय दा इयो बेसेबां बोसोर जाखो दा आं बारा मोजां मिथियाखै खिन्थु खोन्थाफैदो आरो ना ओमफ्राय दिनै बार्थडे केक हागोन आरो ना ओरैनो फिसा सिम्पोल टेम्परारि हिसाबै ओरैनो बानायना दोनगोन आरो ना थ' दा जगार खालामगासिनो बिलुन सुखांबाय थादोंमोन दानि ओमफ्राय आं दा थांगासिनो नोंथांमोननो देखायगासिनो दा दावहारा माबायदि फिसा बार्थडेखौ प्रिपेरेसन खालामगासिनो दा नोंथांमोननो देखायलांगासिनो आरो रायजोफोरनिया दावहारुनि थाखाय बार्थडेआव नै बिलुन आलायदो एसे देलायदो आरो ना न'खौ जादों जायाखै दिनै दावहारुनि बार्थडे आङो दहाय फेसबुकआवबो उइस खालामहरदोंमोन गोबाङानो नायदो फेसबुकआव ओमफ्राय दा दावहारुआ बेसेबां बैसोनि जाखो दिनै सोंसै बेसेबां बोसोरनि जाखो नोङो आंना देग्लाय 22 कमप्लिट जाबाय ओमफ्राय 23 इयारनि सिगांनि दिनफोराव नोङो बार्थडे फालिनाय नङामोन दिनै माथो फालिनोसो जागोन एबार नोङो माने दा बेथ' माने गोबाङानो सोंलु खालामदों थ' बेनि फिननायानो जाहैबाय माने गोदो आबै आबौमोनाव जेब्ला आं थायोमोन थ' बिसोरो फालिबाय थायोमोन आरो ओमफ्राय अब्लाबो आं एसेबां गोसोआव गैयामोन नाथाय आंखौ गोसोखांहोदों जोंनि आमाइनि फिसाजो आरो आब' थ' बिथाङा गासिखौबो मोनथिजोबखायो ओमफ्राय बिदिनो बिसोरो बिदिनो एसेबां गिदिरखौ हायाब्लाबो आलारि बाथिजोंब्लाबो माबा खालामना दोनोमोन आरो थ' बिसोरो बोरायबाय बुरैबाय उनावहाय रबलांनायखाय जेबो उफाय गैयिनि उनाव गेप्स थानाय जाबाय आरो आंबो बेयाव फैबाय दिनै खमैनो आं 8 इयार्स आङो गेप्स दोननाय जादों बेखौहाय ओमफ्राय जेब्लासिम आं मोनथिदोंमोन मोजाङै थ' बेनिफ्राय आङो थांखि लादों जे आङो बेखौ खालामगोन होननानै थ' दिनै नै आंहा फैयै 22 इयार्स कमप्लिट जाबाय थ' 23 रानिं जागासिनो थ' बेनि थाखाय होबाय आरो आङो रायजोफोर दा बार्थडेनि थाखाय बार्थडे एमान गोदोर नङा आरो ना सिम्पोल गामिनि सानैसो मानसिफोर लिंदो ओमफ्राय आं ओरैनो मोनसे ब्लग मोनसे बानायबाय आरो ना ओमफ्राय दा बिलुन आलायगासिनो नोंथांमोननो देखायनि आरो केकबो लाबोदो थ' केकखौ मानि केकआ केकखौ मिथिया मानि केकखौ ना केकखौ मिथियासै दा नायग्रोनो र' केकखौ ओमफ्राय बिलुन सिम्पोल लादो ओरैनो बिलुन मोननैसो आलायनानै ओमफ्राय बार्थडेखौ उइस खालामसै आरो ना थ' फुरा केकखौ नायनायावलाय बुंदो सिङाव लाइटआ होथेबाय नामा रायजोफोरनिया केकआ केटाकानि केकआ हेपि बार्थडे नै हेपि बार्थडे दावहारुनो पार्पल माबा आनारसनि जागोन नामा इयो थ' नोंथांमोनाबो उइस खालामहरबानो जाबाय दावहारुनि बार्थडेआव स' बार्थडे केकखौ खैथा बाजियाव होगोन ओरैनो बार्थडे केकखौ ओरैनो दाथ' खैथा जाखोथाय जोङो बिदिनो 6 रिंगायालासै सयथासोआव हागोन आरो ना दा दसथा होनसै 6टासो बाजियाव हागोन होनना बुंदों आरो ना थ' रायजोफोरनिया डेक'रेसनखौ बाहाय साजायबाय आरो ना एसे ओरैनो नै सिखिरि माथाम बानायबाय थ' जासिगोन र' नोंथांमोन देखायगासिनो नै नुसिगोन आरो ना रायजोफोरनिया जोंना केकआ रेडि जाबाय ओमफ्राय दा टाइमा गासैखौलाय टाइमा 6:18 जोंहा दा नै दिनैनो 6:18 आरो ना PM बे टाइमाव जोंना मोनाबायबो एसे थ' केकखौ हानोसै 23 इयार्स रानिं जाबाय आरो ना एबार थ' नैया अर जलायगासिनो माबाखौ ममबाथिखौ थ' एक्साइटेड ना दावरो दिनै बिनि बार्थडेखौ सेलेब्रेट खालामसै आरो ना उइस खालामसै जोङो थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायबाय दङबा उइस खालामहरबानो जाबाय दावरोखौ ओमफ्राय दावरनि भिडिअखौ गोबाङानो नायनो लुगैबाय थायोनो ओमफ्राय दा मोनसे स्टाइलाव जाबाय थानायखाय भिडिअखौ इमान होनाय जाया आरो ना थ' नोंथांमोना जुदि गोसो दंब्ला नैबे भिडिअखौ नायनानै गोजोननाय लादो आरो ना थ' नैया
Gesa. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Dauharu. Happy birthday to you. Aja buat happy birthday ini sungka bezeng eman dengar na. Ini aska wish kalambai. Tuh, bagi kek deh. Deh, kek deh. Sida kanan itu. Sida kanan. Experience kia deh. Deh. Namai. Hôm nay là được. Mà nên biar putih. Oh iya. Kebun. Biru dulu. Hei, jabai. Jabai nang. Sore aja barang birthday ini dah menjadi bilu sipun saya dah orang dah kai. Happy birthday to you Dauharu. I wish you. Oh, dah. Benar. Oh, nani. Apa baik isi donan coy? Dah, sana. Asal minang dua. Deh, bye bye dulu deh subuh. Bye dulu deh. Bye. Tahu dong bunda. Bisa babang mana gila dah. Bye deh. Yang belum tentu na, jangan kau ada dah orang. Dia berada sebagai orang ini ya. Hamam na ada, hamam na kita kasih bye bye sana kami coba. Nah, jangan lagi kita nak. Oh, ikalah. Ni kelang lagi, ni kelang. Semua bye-bye nak kan, betul tak? Punlau jumlah mana ya? Sampai belum sampai. Jangan dulu orang dulu. Orang aja mana birthday ni video besim no simnar na. To zaman aja dina juga buat thank you. Harus di Dauharu ni wish kalam nak jadi muzang mana bantah mana like share kalam. So, ya Dauharu mah berpun ngising mana birthday ni semua deh. Birthday ni somonday to dang isibang mane experience to gaya. To ang mabung baune. Especially pukuna dan tak kaya pukuna ada yang ke be birthday wish kalam order na. Bini semua deh mah berpun nama. Dang pukuna dakho bidina angni goso gorbonifrai roja roja